मैया जेब्ला हठातै जोंनि आसामनिल' नङा भारतबर्षनिल' नङा सारा बुहुमावनो मुंदांखा जानाय सासे बलिउड आरो हलिउडनिबो होननानै बुंनांगोन बिथांखौ सासे सिंगार जाय बिथाङा असमिया मानसिब्लाबो खालि असमियानिल' गीत गायाखै बर'जों लोगोसे मिसिं हिन्दी इंलिश बायदि रावनि बिथाङा गान खनोमोन आरो बिथाङानो जाहैबाय जुबिन गार्ग बिथांखौ जोङो मैया सिंगापुराव बिथांनि मोनसे बेबादि प्रग्राम दंमोन होननानै जों मिथिदों बहाय बाहागो लानो थाखाय बिथाङा सौहैदोंमोन नाथाय हठात सागराव बिथाङा माबा मोनसे जाहोननि थाखाय लोगोफोरजों मा खालायदों जों मिथिनो मोना नाथाय जोङो निउसाव मोननाय मथेबा स्कुबा डाइभिं खालायदोंमोन होननानै जों मिथिनो मोनदों बावहाय बिथाङा हार्ट एटाक जादों होननानै जों मिथिदों इयुनावहाय बिथांखौ हस्पिटालाव लांनाय जादोंमोनब्लाबो बिथांनि जिउखौ लाखिनो हायाखै बिथाङा रुंसारि जानांदों आरो बिथांनि रुंसारि जानाय खौरांखौ मोननाय लोगो लोगो मैयानो जों दाहा फोरमायदों जोङो बेनि थाखाय दाहा फोरमायदों जे जाखांफुनाय सासे बेबादि मोजां सासे मेथाइ खनगिरि आरो सुदुखु गायकआ जोंनिफ्राय गोमानानै थांबाय बिथाङा निश्चय थाबावोमोनब्ला आरोबाव बिभिन्न जाति गोष्ठीनि गान खननानै जोंनो गोबांथार बिहोमा होलांबावगौमोन बेखौ जों मिजिंथिदों आरो जों दिनै राजुहुवा भाबे आसामनि बिभिन्न जायगायाव जेरैबायदि बिथांखौ गोसोखांनानै बिथांनि मुङै श्रद्धांजलि होदों बिबार बावदों थिग बेबादिनो जोंबो नैबे जमदुवार समस्तिनि आवथायाव थानाय जमदुवार ब्लकआव इउपिपिएल दोलोआ दिनै बिथांखौ मान सन्मान होनानै जों दिनै बिबार बावदों आलारि बाथि सावदों जाहाथे बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनो बेखौ जोङो बयबो गोसोखांनानै जों बिबार बावदों आरो लोगोसे जों कामना खालायदों बिनि बिसिजों लोगोसे बिनि गथ'फोर जायफोर थालांबाय बिथांमोना जाहाथे इयुन समाव मोजाङैनो थांनानै थानो हायो बिनि थाखायबो इसोरा जाहाथे बिथांमोनखौ बेंलाङो बिनि थाखायबो जोङो इसोरनाव प्रार्थना खालायदों लोगोसे दुखुथिया न'खरनिसिम जोङो जोंनि जे दुखु मोननाय बेखौ खौसेनो जों फोरमायहरदों जाहाथे बिथांनि बे दुखुआवहाय बिथांनि न'खरावल' हारसिं लायाजासे जोंबो बयबो समाव भागिदारि जानानै जाहाथे लानो हायो आरो खावलायदों जे जेरैबायदि भुपेन हाजरिका एबा भुपेन दाखौ जेरैबायदि स्टान होनानै बिथांमोना बेनो जायगा होदों गुवाहाटीआव थिग बादिनो दिनै आसामनि रायजो राजाफ्रा बिदों जे बिनि थाखायबो मोनसे आलादा स्टान होनानै बेनो बेबादि मांखरसालि होनानै मोनसे मोजां थावनि खालायनांगौ होननानै जे डिमान्ड खालायदों बेवहाय जोङो बेयाव बे ओनसोलनि जानानै आंबो सापर्ट खालायफादों जे बिथांनि मुङाव जुगामियै थानायनि मोनसे समिति खालामनानै जाहाथे दोननो हायो मुंदांखा जुबिन गार्ग बिथांनि बे मांखरसालि होननानै दा जोङो बयबो आसामबासिजों लोगोसे बे ओनसोलाव थानानैबाबो जोंबो बे बिटिआर ओनसोलनिफ्राय जोंनि दुखु मोननायखौ फोरमायहरनाय जादों।